आङो एसे उनावसो आवरायनो होननानै सानदोंमोन। बे सारा आंखौ लिंहरग्रोबाय। मानोना एसे रोंबाङि मानसिफ्रा मेथाइयानो होन खन्थाइयानो होन मानसि गैयियाव आवरायनो आरो रोजाबनो मोजां मोनो। जियानो जा आङो आवरायनो आवगायबाय। खन्थाइनि मुङा लाइस्रि। लाइस्रि माने लाइस्रिनि ओंथिखौ आं बुंनो नागिरदों। लाइ माने लाइमोन, स्रि माने सानस्रि, लाइमोननि सानस्रि। लाइस्रिया अरायबोना गोदान आरो जर'खा नाजानायजों गावखौ सिनायथि होनो नाजानाया गोदान मुगानि लाइस्रि। लाइस्रिखौ महर होनानै बिखौ गायसननो हायोब्ला दुलुरखावा गोदान महर मोनगोन। फै जों बयबो लाइस्रिखौ अनसायो। गोजोन्थों।